हेलो लोगोफोर आं दिनै गरम बाथ्रा लाबोनो नागिरदों आरो ना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय मिथिबाय दिनै आं बुंनो नागिरदों मोनसे खोथा जोंनि बर' हारिया मानि थाखाय भाइरेल जाबाय थायो सासे नङा सानै नङा साथाम मानि थाखाय जाबाय थायो हो बिनि जाहोना मा दिमागाव जोंनि बर' हारियाव रावनावबो जेबो गैला नामा साननो हानाय गोहो गैला नामा हो मानि थाखाय भाइरेल जाबाय थायो मानि थाखाय सासेखौ बुंबा सासे दाय जाबाय थायो फारि ओंखारलांबाय थायो मानि जाहोनाव ओंखारलांबाय थायो हो फोर बुंबानो दाय जायो नाथाय सानै साथामखौ फोर बुङाबा माथो बुंनांगौ सासेनि दायाव सानै साथाम साब्रै साबा फारि ओंखारलांबाय थायोबा फोर बुङाबा माथो बुंनांगौ हो नंगौ नङा लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जायोबा आंनाव निमाहा होबानो जाबाय नंगौना नङा ओमफ्राय बे बाथ्राया नंगौना नङा बे बाथ्राखौ नोंसोर साइक'लजि खालाम गासिबो बर' जिखुनु जा एक्ट्रिस जा माबा माबि सयथा जा जायखिजाया बर' हारिया मानो बिदि भाइरेल जाबाय थायो हो गावसोरनो एसे साननो गोरों गोजा गावसोरनो मालायनि भाइरेलखौ लानानै माबा खालामग्रा गावसोरनावनो मेलेम गैयाबा माबोरै मालायखौ बुजिगोन गावसोर बुजायो नाथाय बिनि उनाव लासैनो गावसोरनो भाइरेल ओंखारलाङोबा बेफोराव मा बुजायगोन हो बे खोथाया मा हो नोंथांमोना भिडिअखौ जायगिरि पाब्लिक नायगिरि नोंथांमोन मोजां मोनग्रा भिडिअखौ शेयार लाइक खालामबानो जाबाय आरो बेलेगखौ दाबाव बे डाइरेक्ट खोथा आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन माबायदि जायो आंनि बुंनाया गोरोन्थि जायोना राइट जायो नोंथांमोना बुंनो हागोन मानि थाखाय भाइरेल जिखुनु बर' हारिया मानो भाइरेल जायो मानो मोजां मोनो दिमाग गैया नामा हो गावनो साननो हानाय गोहो गैया नामा एसेथ' बुजिनो रोंनाय गोहो थानांगौ मानसिनाव हो मबाइल लादों होनबानो बे भाइरेल जागोन नामा खोथाया गासिबो उन्दै फिसा गेदेर गोलाव माबा माबि हेनथेन गासिबो मबाइल गिदिर लायो गासिबो नुयो बेनि जाहोना मा बेबायदिबा बोरै जानांगौ जाखो बिदिबा नों सोरखौ बुजायनांगौ नोंसोरसो बुजायगोन ना बेलेगखौसो बुजायगोन बे बाथ्राया मा गेदेर गोलावबाथ' गेदेर गोलावखौबो मा होनबावनो बिसोर गावनि आथिङाव गसंनो हाबाय होननानै गावसोर मालायफोरखौ बिसोरबो नायफिनला रावबो नायफिनला मिनिगोनसो गरिब गुन्द्राखौबो मिनिगोनसो खामला हाजिरा मावनांगौ जानांगौ लोंनांगौ बेफोरबायदिखौ नुबा गावस्रा मिनिनायसो मोनगोन बायदि मोनो आं रावखौबो नायफिना दासिम जोंफोरखौबो नायफिनाखै मिथिबाय जोंफोरखौ नायफिनाखै बे खोथाया राइट ना सैथो नंगौना नङा रायजोफोरा माबाबा जाबानो जाबाय कमेन्ट होबानो जाबाय जोंनाव जेबो माबायानो गैला जाबायना मेलेमाथ' मेलेम जोंनावसो दङ गेदेर गोलावनाव गैया रावनावबो जाय बिथांमोना बुजिनो रोंगौ जेनेबा सामलायनो रोंगौ बिसोर बुजायनो रोंगौ बिसोरबो लासैनो गावबागाव फिउस थांनाय गोजा मेलेमा फिउस थांनाय गोजा नंगौना नङा रायजोफोर नंगौना नङा कमेन्ट हो कमेन्ट आं राइट बाथ्राखौ बुङाखै बा नोंसोर मोजाङै कमेन्ट हरबानो जाबाय मिथिबाय सोब खोथायानो जाहैबाय दायनिगिरिफोरानो गेदेर गोलाव खासि एसेनो गेदेर गोलाव जायो एसेनो दुगामारा थिफुटला गासिबो दुनियानि लंपट गोजा साननैसो उनाव बिसोर बुजायगोन ओरैनो नंखाय बाखाय गोदै गावनो गावसिनि सन्मानखौ जाना लाजोबो जों नुजोबो सोब मबाइलाव नुजोबो सोब मबाइल माखौ नुदों मबाइल नेटआव जोङो बोला नायबानो जोङो नुजोबो मानसिजों फार्स्ट टाइमावबा गोदै गारांजों बुंगोन आरो ना मोजांनि बाथ्राफोरखौ उनाव हले दिमागाव जेबो गैला फिउस थांनाय गोजा सोब 100 वाटनि लाइट बायदि फिउस थांनाय गोजा सप्तासे मास मोनसेल' जोरगोन बि सोब फिउस थांनाय गोजा 0 वाटआव फैनांगौ बेखायनो 0 वाटआव फैबाथाय बे लाइटआ फिउस थांनो बारा गोरलै नङा 100 वाट बाथाय दसेनो मा जागोन पात्ता गैया बे जाबाय आङो रायजोफोरनाव आङो बेफोरखौ आं बुंनानै आङो एसेयावनो आं फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय मोजां जादों जायाखै आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो जाबाय एसेयावनो आङो दोनथ'नाय जाबाय।